ज्योतिस्वरो ज्योतिस्वरो खुलुमबाय जोंनि जग होनायनि जाहोनानो जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो सोरजिनानै होखानाय परम ब्रह्म ज्योतिस्वरूप जोंमा गुरुआ जे नै फिसाफोर आं जगखौ सोरजिबाय जगखौ सोरजिनायजों लोगोसे नोंसोरखौ सोरजिबाय बे जगनि दारैनो नोंस्रा दिनै उन्नति जागोन आरो बे जगनि दारैनो नोंसिनि मावनाय मावबोनाय आरो नोंसिनि लुगैनाय आसाफोरा पूर्णांग जाहैगोन आरो जग होयोब्ला बुहुमनि बारखौ सोदांनाय जायो बुहुमनि बारखौ सोदाङोब्ला जिउ बारा गोग्गो गोथार जायोब्ला हां जानायाव जोंहा जोबोद गोजोन खुसि जायो आरो जग होबाय थायोब्ला जगनि गेजेरजोंनो अखा जानानै अखा समय मथे अखा हाहोनानै जिउ जिबिखौ सोमोनांथाव गोजोनै खाङो आरो जग होयोब्ला बिघ्निया नाश जायो दुखु जालाया खारो सुखु गोजोनखौ जों मोननो हायो बे जाहैबाय परम्परानिफ्राय श्री श्री भागवत गीतायाव श्री कृष्ण भगवाना लिरना गालांनाय जे सहजेस्ना सृष्ट पुर्वासु प्रजापति अनेन प्रसवेश धवमेश बहु सस्ता काम होननानै बुंनानै गालांनाय बोसोन दंखायो बेनिखायनो बे बोसोना जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय आरो सलायलांनाय आरो बे बोसोनखौ होखानाय हिसाबै दिनै जोंनि बे बोसोनखौ मोननो होननाया कालीचरण गुरुदेवा बर' हारिनि गेजेराव जोनोम मोननानै बे बोसोनखौ जोंनो होलांदों आरो जोबोद मोजां बे बोसोना गोदो गोदायनिफ्रायनो सोलिलांखानाय बे बोसोनखौ कालीचरण गुरुदेवा परमहंस शिबनारायण आफानिफ्राय मोननानै बर' हारिनि गेजेराव दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बे गोदो गोदायनि बोसोनखौ होलांनानै जोंनो गालांबाय बेनो जोंनि खाफाल गोनां बर' हारिनि गेजेराव माखासे बर' फिसाफ्रा मोननो हानाया आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ सुंद' हिसाबै आं बुंथिनाय जाथबाय गोजोन्थों गिबि ब्रह्म गियान इउटुब चेनेलसिम खुलुमनाय थाबाय दा जोङो दिनै बे समाव दिनै मे दाननि 7 अक्ट' दा दिनैनिफ्राय जोङो नैबे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय जयगालय बेवहाय जोङो दिनैनिफ्राय जयग होनाय हाबाफारि लादों जे बे जयग होनाय हाबाफारिया जेब्लाबो प्रत्येक सप्ता रबिबार दिना बे हाबाफारिया जागोन दा बेखौ जोंनि थांखिया बेनो दे जे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा रायजो राजानि दानाव गोबां खस्थ' खालामनानै गोबां रायजो राजानि दानजों मोनसे समायना रमायना जोङो जयगालय लुनो हाबाय दा बे जयगालयाव जेब्लाबो जोङो नित्य जयग'आथ' जाखाबाय थायो बिनि बाहेराबो जेब्लाबो देवबार दिना जे रायजो राजाखौ लेंहरनानै जयग होबाय थानाय हाबाफारि जोङो बेखौ लादों जे जयग होनायनि थांखियानो जाहैबाय जे बे जयगजों जाहाथे जोङो मुलुगनि मोजांखौ हास्थायनानै मुलुगनि गाज्रि बारहावाखौ सोदांनानै जाहाथे जोङो जोंनि गोसो गोरबोआ जेरैबायदि गोग्गो गोथार जायो थिग बेबादिनो बार गाज्रि जानायखौ सोदांनो हानाय जेसेबां हायो बेखौ जोङो मावलांनाय जे जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादाव गोबां प्राइमारि दङ गोबां गामि दङ बेवहाय बुंनो थाङोबा गासै मोनद' दखरा आफाद दङ बे मोनद' दखरा आफादाव गोबां प्राइमारिफोर दङ एबा गामि आफादफोर दङ जों बेखौ फारियै जे सोरबाया मालाबा फैनो हानाय हायै बेफोरखौ नायनानै बोसोराव खेबसे बे समायना रमायना जोंनिनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय जयगालयाव जाहाथे नुजाथि फैनानै जयग होनो हानाय इसोरखौ खुलुमनो हानाय गोसो गोरबोखौ सान्ति खालामनो हानाय नैबेखौ लानानै जे प्राइमारि आफादफ्रा सप्तायाव खेबसे जोङो बे हाबाफारिखौ लादों दिनैहाय बाहिनिगावनि गिबि प्राइमारि जोङो बेखौ होजेननाय जादों जे बेहेरगाव हाफागाव बे प्राइमारिया दिनै बे हाबाफारिखौ जागायगोन बाहिनिगाव दखरा आफादाव गासै मोनबा
प्राइमारि आफाद दङ बे मोनबा प्राइमारिया जेब्लाबो देवबार दिना खेबबा फैगोन बिनि उनाव उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि सिङावबो मोनस्नि प्राइमारि आफाद दङ बे मोनस्नि प्राइमारि आफादाबो 7 सप्ता फैगोन थिग बेबादिनो गिरुवानिफ्राय फैगोन रौतानिफ्राय फैगोन माजबादनिफ्राय फैगोन हरिसिंगानिफ्राय फैगोन बे मोनद' दख'रानिफ्राय फैयै जेब्लाबो गाजा गोमजायै नैबे जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम जयगालयाव होफैबाय थागोन। बेवहाय जोंनि थांखिया जे इसोर खुलुमनायजों लोगोसे जोङो माखासे मोजां जोंनि मानसिनि मावनो गोनां हाबाफारि जों बेखौ एसे सावरायनाय लादों जे थाखा फैसाजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे धोरोम फालिनायजों लोगोसे आरो जों मानसिया सोर मानो इसोरखौ खुलुमनांगौ आरो दाननि सोमोन्दै बेफोरखौ जों हाबाफारि लानानै सावरायनायनि गेजेरजों बेबायदि सप्तायाव खेबसे जेब्लाबो जयग होनायजों लोगोसेयैनो सावरायनायनि गेजेरजों मावलांनो होननानै जोङो बे हाबाफारिखौ लादों जे बेवहाय जोङो आसा खालामो जे दिनैहाय जेरैबायदि गाजा गोमजायै आइमोन आफामोनहा बेवहाय नुजाथिफैदों आरो हाबाफारिखौ हेफाजाब होनो होननानै गोसो गुदुं जानानै रायजो राजाफ्रा आइमोन आफामोनहा नुजाथिफैदों थिग बेबादिनो गुबुन दख'रा आफादफोरनाबो नुजाथिफैगोन आं बेखौ आसा थिदों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि सचिब जानानै दा आं बेखौ खावलायदों उननि समावबो जाहाथे आइमोन आफामोनहा बिदिनो लैहोर फैगोन आरो लैहोर जोङो मोननो हागोन आरो जोंनि थांखि बादियै जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि थांखिया गोबां दङ जे मानसि जानानै मावनो गोनां गोबां हाबाफारि दङ बेफोरखौ जों रायज्लायनानै जाहाथे जों मानसि हिसाबै इसोरनि गिबि फिसा हिसाबै जोङो बेखौ मावलांनो हागोन आरो उननि हाबाफारिफोरखौ लानानै जोङो जेब्लाबो दावगालांनो हागोन आरो जोंनि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि साननाया जाफुंगोन जों बेखौ इसोरनाव आर'ज गाबो आरो उथ्रिसारनो हागोन होननानै आं आसा खालामो। ज्योतिस्वरूप